दिनैनिफ्राय जागायबाय इंराजि गोदान बोसोर 2026 मायथाइ। गोबां जाफुंसारनाय आरो जेंना जेंगोनानि गेजेरजोंब्लाबो सुबुं माहारिनि बिखानिफ्राय बारलांबाय 2025 मायथाइया। बेबादिनो सुबुंफोरनि गेजेराव गोजाम बोसोरखौ बिदाय होनाय आरो गोदान बोसोरखौ बरायनायनि लोब्बायै नखर नखर रंजानायनि बुब्लि। गोदान बोसोरनि मुङाव गोसोनि हास्थायनायखौ हगारसारनानै बे समाव लावखार ओंखाम जानायनिल' मुखुब। नंगौ, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्मआ दिनै नखरखौ लानानै मोनसे जर'खा लावखार ओंखाम जानाय हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि थांनाय बिसायख'थियाव देरहानानै आथिखालाव बिटिसिनि इएम जाखांनायनि उनाव मुनमुन ब्रह्मआ गोसोनि गोजोन खुसिजों गावनि नखरनि सोद्रोमाफोरखौ लानानै जयै गोदान बोसोरनि मुङै लावखार ओंखाम जादों। नखरनि हाबाफारियाव इएम मुनमुन ब्रह्मजों लोगोसे नखरनि बिमा आरो आंगो सोद्रोमाफोरखौ नुनो मोन्दों।